मोनसे दुखुगोनां खौरां। चिरां जिल्ला भारतपुटा सिमनानि दादगारि ओनसोलनि 4 नं बनगाव गामिनि थागिबि मुस्रि कुमार नार्जारिनि अनसुलि बिसि मुस्रिमा खिलि नार्जारिया गोब्राब लोमजानानै दङ। नखरनि हालोदा निखावरि जानायलाय गावनि हा-हु फाननानै बेमार नायजाबाय, नाथाय हामनो रोङाखै मुस्रिमा खिलि नार्जारिया। बोसोरसे खावसे जालांबाय खिलि नार्जारिनि लोमजानाया, नाथाय हामनो रोङाखिसै। बिसिनायावनो गोग्लैसोना थायो। बिथाङा थाबायनो हाया। राहा गोथे जानानै आखाइ फोलावहरदों दुखुथिया खिलि नार्जारिया, सोरबा गावखौ अनसायबायो साननानै रायजो राजा सरकारनि खाथियाव। सुबुं अनफावरि रायजो राजाफोरा नैबे जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन 9706743947। आरो सोरबाफोर अनसुंथाइ होनो गोसोब्ला नैबे एकाउन्ट नम्बराव नोंथांमोना अनसुंथाइ हरनो हागोन। आंनि सानाया दाबाबो 1.5 बोसोर जानायसै। माबा लन लानानैहाय मास मोनसेल' मोजां थाखादों। बिनिफ्राय फैनानै जादों दिनैसिमखालि। सोरखारनिफ्राय दाहायनो एसेसो फैसाफोरबो खालामबायबाबो गासिनाव खालामजोबखाबाय। नायजाखादों। नायजाखादों गासिनावबो। बङाइयावबो नायजाबाय, ओमफ्राय ओरै साफागुरियावबो थांबाय, ओमफ्राय बिजिनियावबो थांबाय, ओमफ्राय नैबे काजलगावआवबो थांबाय। गासिनाव थांजोबखाबाय। खरसा थांनाया दा 2 लाखसिम बारबाय होनदांबाबो बे हा फाननाय 1,40,000, ओमफ्राय नैबे मा होनोलाय टाउरनि 1,22,000 मोनदोंमोन बाबु। आंनि मोदोमाव थांजोबबाय। हाया बेथाल'सैबाबु, नैबे थानाय बेथाल'सै। मा आंनि दा खिलि नार्जारि। न'खराव खयजन दं? आंनि दा न'खराव दा बाबु 6 जन दङ। फिसाफोर फरायनाय 4, ओमफ्राय बोराय बुरि 2। मावरोङाबाबो जेबो मावा, हाजिरा मोनला एसे एनै मावबाय, मोनना लायलाय बाबु मोनहा मिथिगौ। ओमफ्राय दा माबायदि खस्थ' मोननानै दं? आं दा खस्थ' बाबु जानाय लोंनायनि फिसाफोरनि बाबु आङो दा फिसानोहाय स्कुलाव हैनांगौमोनबो खिन्थु हैनो रोङाबो बाबु फैसाखौ। खस्थ'निबो हैथि जाबोनांगौ। आंसो जाहोखायोमोन बाबु जाहोनायानो। दा आंनो बिपदआव गोग्लैनानै। ओमफ्राय मादैया सिगां मा मावोमोन जेनेबा? आं मैगं फानोमोन बाबु, बिजनेस खालामोमोन। मैगं फाननानै न'खर सालायोमोन? न'खर सालायोमोन। ओमफ्राय हाया बेसेबां बायदि दं नोंसिना? हाया दा गैयालाबो नै 1.5 बिगाल' जानाय ना बाबु, बेथाल'सै। फानजोबनांबाय। आंनि मोदोमावनो मोसौ मासे बोरमा मासे गैले फानजोबनांबाय। फाननानै जाजोबनांबाय। आखाइयाबो थिखोनो हाया बाबु, जेबो मावनो हाया। नैबे बखर'बनो सेलेन होनो हाया। नैबे दासो थावासेसो नायै नै एसे बेरलांबाय। नै फिसाफ्रानो नै गोरलै 2 हिनजावसा दं, बिनो सङो। ओमफ्राय गथ'फ्रा स्कुलनिफ्राय फैला बे संनानै जाहोयो। ओमफ्राय हौवाया खामानि गैयाला बेनो संनानै जाहोयो। रायजो राजानिफ्रायबो गरसे गरनै हेफाजाब लुबैदोंमोन आङो गावखौ दाहायनो, आरो सोरखारनिफ्रायबो एसे एनै लुबैदों आङो गावनि मोदोमनि थाखायहाय दाहाय जानोहाय। एफाग्रा हा-हु फानजोब्बाय, मोसौ मोसा गासैनो थांजोब्बाय। दा हा थानो बेथाल'सै आंनि। दा बेखिथियानो थांहां गावनि मोदोमनि थाखायनो। दा फिसा फिसौखौ मैदेरनाया माजों फरायहोबावनाय, आंहा उपाया गैला।